दिनैनि साना बर' थुनलाइ बा बर' माहारिनि मोनसे गोथार सान होननानै जों बेखौ गनायनांगोन। दिनै बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 10 नभेम्बर सानाव जोनोम मोननाय बे समनिफ्राय दिनै बर' थुनलाइ आफादा थुनलाइ आफाद हिसाबै 11थि बर' थुनलाइ सान दिनैसिम बे समसिम बर' थुनलाइ सान जों खुंनाय जाबाय आरो पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै 32थि बर' थुनलाइ सान गोथार सान दिनै पानेरि गोजौ गेजेर फरायसालियाव जोङो गाजा गोमजायै ओनसोलनि फरायसालिनि फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरि बिथांमोनजों जों जयै गाजा गोमजायै खुंनाय जादों। गावनि रावजों फरायैखौ बांसिन नुदों, गुबुन रावजों फरायनायखौ बांसिन नुदों। बे समाव मा बुंगोन? बे जोंनि मोनसे खोब दुखुनांथाव बाथ्रा। बेखौ जोंनि मानसिफ्रा माने खोब सेल्फ कनफिडेन्स बे गैयिनि थाखाय बे जादों। दिनै जों बे नङा जे बर' रावा जि मोनसे जेंना जागोन, जे बर' रावजों फरायनानै जों साफा अफिसार जानो हाया, सासे डक्टर जानो हाया, सासे साइन्टिस्ट जानो हाया, सासे इन्जिनियार जानो हाया, बे जों मालाबाबो बेखौ जों गनायनो हाया। दा बेफोर इभेन्ट्स एबा जाथायफ्रा जोंनियाव गोबां दङ। जों साफायै दिनै बुंनानै जों बेखौ फोजोबनो हाया। जों गिबियावनो बुंनांगोन जे JNU इउनिभारसिटियाव सासे निरला रामसारिया गहपुरनि बर' मिडियाम हाइ स्कुलाव फरायनानै बिथाङा सासे साइन्टिस्ट बिभागाव खामानि मावगासिनो दङ। आरो बेनि अनगायैबो जे फनिन्द्र गयारि जोंनि उदालगुरि जिल्लानि बिथाङा नेसनेल एन्ड इन्टारनेसनेल एवार्डि, बिथाङा हायद्राबाद पन्डित इउनिभारसिटिया सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव बिथाङा साख्रि मावगासिनो दङ। दिनै बेफोरनो जोंनि मोनफा बिदिन्थि। आरो बेजों लोगोसे जोङो APSC आनजादाव देरहासार जानाय बर' रावजों फरायनानै सरन नार्जारि आरो जिरेन दैमारि बिथांमोना बे जोंनि मोनसे बर' बिजों फरायनानै बे मोनसे गेदेर मोनसे फोरमान होगासिनो दङ। जों बेखौ जों मालाबाबो जों बुंनो हाया जे बर' राव बिजों फरायनानै जे जों जौगासारनो हाया, साफा जों सुबुं सम्पद जानो हाया, जों बेखौ फोथायनो हाया। दिनैनि नैबे साना जारिमिनारि सान आरो बे जारिमिनारि सानजों लोब्बा लाखिनानै पानेरि गुदि थुनलाइ आफादा जिहेतु गाजा गोमजायै मोनसे हाबाफारि, मा हाबाफारिजों खुंनाय? बे नंगौ। दिनै पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादा पानेरि जौसिन गेजेर फरायसालियाव जे 10 नभेम्बर सानखौ जे खुंबाय, जाय 10 नभेम्बर सान खुंनायजों लोगोसेनो जोङो खालि रंजानो थाखायल' बहाय खुंनाय जायाखै। बे 10 नभेम्बर साना दिनैनि जारिमिनारि सान आरो लोगोसेनो बेयाव माखासे इस्युफोरखौ लानानै जोङो खुंनाय जादों। जेरै जोंनि ओनसोलनि सोलोंथायारि फसंथानफोरा दिनै गोमालांनो हमदों। जोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरि गैलिया, जोंनि फरायसालिफोराव गुदि फरायसालिफोरा जोबनानै थांबाय। जों बेखौ बे इभेन्ट्सफोरखौ लानानै जोङो 10 नभेम्बर सानखौ जों दिनै बेहाय खुंनाय जादों। आरो लोगोसेनो जे जोंनि ओनसोलनि जे फरायसालिफोरा जे माने गोमालांनो हमदों, दा बेफोर जादों जेनेबा हमनानै ला जराफुख्रि हाइ स्कुल, दिनै बे फरायसालियाबो दिनै गोमालांसिगोन। जेरै बरबरि ME स्कुल, दिनै बर' मिडियाम फरायसालिमोन, दिनै बेयाव फरायसालि फोरोंगिरि गैयिनि थाखाय दिनै बे फरायसालिया गोमालांनो नागिरदों। आरो ओनसोलनि खाथि खाला फरायसालिफोरा गोमालांगोन। बेंबारि हाइ स्कुला दिनै फरायसालि गैलिया। दिनै जोङो बेनि अनगायैबो आरो मोनफा जे जोंनि फरायसालियाव नैबे पानेरि जौसिन गेजेर फरायसालियावबो फोरोंगिरिनि आंखाल, जे साइन्स इंलिस आयदानि फोरोंगिरि गैया होननानै मिथिदों जों। बेनिखायनो जे आरो लोगोसेनो जे पानेरि जौमा फरायसालिया दिनै नन प्रभिन्सियेलाइज, बे जोंनि मोनसे ओनसोलनि कलेज। दा बेनि अनगायै जोंहा गुबुन कलेज गैया। दा बे ओनसोलनि सा ओनसोलनि जे फरायसुला, जे गोरिब थाखोनि मानसिफोरा फरायनो थाखाय खाबु गैया। जों बेखौ जों मोनसे नोजोर होयोब्ला बे मोनसे जोंनि मोनसे दुखुनांथाव होननानै जों सानो। जोंनि बर' बे राव थुनलाइ आरो हारिमुखौ जौगाहोनो जा बर' थुनलाइ आफादखौ दादोंमोन, बे जाफुंनाय लामायाव आरो जाफुंथारगोन। आरो बेनि लोब्बा लानानै जों दिनै बे समाव जों पानेरि गोजौ फरायसालिनिफ्राय जों हारिमु हान्जा सुरनायखौ जागायजेननो लादों। बर' राव फोथांनाय, बर' रावखौ फेहेरनाय, बे बेलायावहाय बर' हारिनि गेजेराव गोबां गोनो गोथो।
जाय बर' बिजोंजों फरायो बिसोरो साख्रि मोना गेदेर गेदेर कम्पिटिटिभ एग्जामाव लिरनो हाया बेबायदि साननाया दङ जायनि जाहोनाव गुबुन बिजोंनि सोलोंसालिफोराव गथ'फोरखौ फोरोंहैयो जोंनि गिदिर गिदिर गेदेमा सुबुंफोरा बे समाव मा बुंगोन सार बेथ' एखेबारे नंखाय बाथ्रा जों गोबां नुदों बर' रावाव गावनि गथ'खौ सोलोंहोआलाफानो गोबां गुबुन रावजों फोरोंदों नाथाय इंलिश मिडियामावबो जिफोरानोखि गोबाङानो एडमिसन लानानै फरायहोदों नाथाय गोबाङानो बेकार जाना दोङो बेकार जानाखै प्रेक्टिकेलि जों नुवाखै जों जुदि गावनि गामियावनो नाय जे इंलिश मिडियामाव जायफोरानोखि एडमिसन होदों एडमिसन होनानै बे प्राय 99% गथ'फोरानो बेकार जाना दङ इंलिश मिडियामनि गथ'फोराबो बेलेग मिडियामाव फरायनायफोराबो बर' गथ'फोरानो बेकार जाना दङ बरन्स बर' मिडियामाव फरायनाय गथ'फोरानो बरन्स गोबां बिफानाव साख्रि मावनो खाबु मोनदों बे एखेबारे नंखाय बाथ्रा सेन्सास खालामना नायबा गम मोनगोन प्रत्येक गामियाव जुदि प्रेक्टिकेलि नायोबा गोबां इंलिश मिडियामाव फरायनाय फरायसाफोरानो रिजाल्टफोरखौ मोजां खालामाखै बहाबा साफा सानैया हयथ' मोजां रिजाल्ट खालामनो हादों इंलिश मिडियामाव फरायनानै गुबुन माध्यमाव फरायनानै बेखौ बे बुंनो हाया बे रिजाल्ट मोजां जादों खिन्थु गमामायैनो मोजां नायोबा बेकारा गुबुन मिडियामजों फरायनाय फरायसाफोरासो बांसिन बेकार जाना दङ बर' मिडियामजों जाय फरायदों बिसोरसो गोबांफोरानो एपइन्टमेन्ट मोननो हादों आरो साख्रिबो मोननो हादों बे हले प्रेक्टिकेल आंनि नुनायाव बे मिसाथार साननायासो गोरोन्थि जादों जोंहा थेंक इउ सार अके 72थि बर' थुनलाइ आफादनि जा जोनोम सान बेवहाय पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादा दिनैनि सानसेनि हाबाफारिजों नैबे हाबाफारिखौ लादों हानजा सुरनाय हाबाफारि बेवहाय नोंथाङा बेखेवगिरि हिसाबै बेखेवनानै होबाय मा बुंगोन बेवहाय बेखौनो बुंनो नागिरदों जे गोदोआव जोंनि बर'फ्रा जा साननाय सनाराम थावसेन जयभाद्रा हागजेरमुवा 1951 मायथाइयाव जा बर' थुनलाइ आफादखौ दाजेनदोंमोन बिथांमोना मोनसे थांखि दंमोन जे बर'नि बे हारिमुखौ जौगाहोनो आरो लोगोसे बर'नि रावखौ फेहेरनो जा थांखि लादोंमोन बे जाफुंगासिनो दङ बे आरो दा मोगथांमोन बे मोगथाङा सिमांमोन सिमाङा दायो मोगथां जाफुंदों दा बेनि हिसाबै जों दिनै बे दिनै 2023 मायथाइनि 16 नभेम्बराव बे पानेरि जौसिन फरायसालियाव गाजा गोमजायै बे सानसानि हाबाफारि लानानै जों बे बर' थुनलाइ सानखौ खुंनो लादों